हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर दायो आं बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट रादाब लाना फैदों दै। बेनो जाहैबाय जे बारग' बिटिसिनि डिपुटि चिफ मिस्टार खाम्पा बरगयारी बा जे बड'लेण्ड पिपल फ्रन्ट बा BPF पार्टीनि जे भाइस प्रेसिडेन्ट बिथां जे मिस्टार खाम्पा बरगयारी बिथाङा जे जोङो दाख्लि थांनायफोरनिफ्रायनो नोंथांमोना माखासे निउस मिडियाफ्राव जे खाम्पा बरगयारीया BPF पार्टीखौ नागारबाय बा नागारसिगोन होननाय नोंथांमोना बेबायदिनो गोबांथार निउस मिडियायावहाय सार्कुलेट जानाय नोंथांमोना खोनाबोबाय थादोंमोन जानो हागौ। दायो लोगोफोर नैबे समावहाय गमामायैनो नै दायो दिनैहाय जे 2 तारिख जे 2 मास बा फेब्रुवारिनि 2 तारिख बिथाङा गमामायैनो थारैनो BPF पार्टीखौहाय बिथाङा दायो नागारमारबाय दै बा रिजाइन होबाय। जाजेननायनिफ्राय लानानै बिथाङा BPF पार्टीयाव थाबोनाय बा BPF पार्टीजोंहाय खाथि बा सोमोन्दो लाखिनानै जे हारि सिबिबोनाय बिथाङा दासिमावहाय BPF पार्टीयाव थानाया 20 बोसोर जाबायमोन होनदों बा 20 इयार्स बिथाङा BPF पार्टीयाव थानानैहाय बेबायदिनो डिपुटि चिफ जानानै बा BPF पार्टीनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा जानानै बेबायदि खामानि मावबोबाय 20 बोसोर। थारैनो बिथां खाम्पा बरगयारी बिथाङा सासे बा मोनसे समनि जे BTCनि सासे डिपुटि चिफ महरै सासे गोख्रों दैदेनगिरि बा बर'नि जे बर' हारिखौ जे सिबिग्रा सासे गोख्रों दैदेनगिरिमोन बै समावहाय। बिथाङा जे BPF पार्टीखौ जे दैदेनबोनाय बा BPF पार्टीयाव थानानै जे खामानि मावबोनाय बिथाङा नाथाय नैबे समावसो बिथां खाम्पा बरगयारी बिथाङा दासो एसे गोबाव जे BPF पार्टीखौ दैदेनबोनानै सासे BPF पार्टीनि गोख्रों मावथि गोख्रों लिडार जानानै दासो मानो जे BPF पार्टीखौ नागारखो दा बेबायदि गोबांथार मानसिफोरनि गोसोआवहाय मोनसे कुइसन जाखांनो हागौ दै। नाथाय नैबे समावहाय जे BTR बा BTCनि जे नेक्स्ट नैबे जानो गोनां 2025 आव इलेक्शन जागोन ना दा बिनि थाखाय बिथाङा जानो हागौ गाव माने माबादि प्रिपेरेसन जानांगौ बा मा पार्टीजों बा बबे दोलोजों थायोबा बबे पार्टीजों थायोबा जे नेक्स्ट जानो गोनां 2025 नि जे BTR बा BTC इलेक्शनाव देरहानो हागोन बबे पार्टीजों थायोब्ला आरो देरहानानै जे माखासे जे हारिनि खामानिफोरखौ मावनो हागोन दा बिथाङा जानो हागौ बेबायदि सिन्था धारना खालामनानैहाय बिथाङा जानो हागौ दिनैनि दिनाव BPF पार्टीखौ रिजाइन होबाय। दिनैहाय बिथांनि जे मोनसे पार्टीखौ नागारनाय बा BPF पार्टीनिफ्राय रिजाइन होनायावहाय दिनै जोंनि हारिनि थाखाय माबाफोर खहा जागोन नामा बा जाबाय नामा जोङो बेखौहाय साननानै मोनो। सोरबा सासे मोजां लिडारानो जायाथों मानो मोनसे पार्टीखौ नागारोबा बेवहाय जे बर' हारिनि बा जोंनि हारिनि थाखाय मोनसे लस जानायखौ जोङो नुहुरा। थारमाने जोंहा जेबो लस जाया मोनसे पार्टीनिफ्राय बिथाङा जुदि नागारोब्ला। नाथाय जोंहा लस जायो होनना बुङोबा सासे गोख्रों लिडार जानानैहाय जुदि मोनसे पार्टीखौ नागारनानैहाय जे गुबुन मोनसे पार्टीयाव जुदि जयनिं जाखांनायनि उनावहाय इलेक्शनाव देरहाखांनायनि उनावबो जुदि बिथांमोना बा बिथाङा जुदि जे जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोना अब्लासो जोंनि हारिया लस जायो। मानोना सासे गोख्रों लिडारा जुदि हारिनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोना। नाथाय दायो बिथांनि दोलो नागारनाय बा BPF पार्टीखौ रिजाइन होनायनि सायावहाय बा बिथांनि रिजाइन होनायावहाय लस जायो होनना बुङोबा बिथाङा सासे BPF पार्टीनि गागि दैदेनगिरि बा भाइस प्रेसिडेन्ट बा एक्स डिपुटि चिफमोन नालाय दा बिथाङा BPF पार्टीखौ बा मोनसे पार्टीखौ बिथाङा नागारबोबाय नालाय बा बिथाङा सासे गोख्रों लिडारमोन नालाय बै पार्टीयासो बिथांनि रिजाइन होनायाव बा दोलो नागारनायाव जाय दोलोखौ बिथाङा नागारबोबाय बै दोलोआसो माखासे बा एसे लस जानायखौ जों नुहुरो। मानोना बिथांजों गोबांथार सापर्टारफोर दंमोन नालाय दा बेजों बिथाङा जुदि दोलो नागारबाय जेब्ला बिनिफ्राय साफा सानैयाथ' गाफाखानायनि मोनसे लाइनाव थायो नालाय बेनिखायनो जाय दोलोआ बिथांजों नागारजाबाय बै दोलोआसो एसे लस जानायनि लामायाव थायो। दा बिथाङा जे BPF पार्टीनिफ्राय रिजाइन होबाय बा BPF पार्टीखौ नागारबाय दा नेक्स्ट बिथाङा बबे पार्टीयावहाय जयनिं जागोन UPPL आव ना BJP आव ना कंग्रेसआव बिथाङा बबे पार्टीयावहाय जयनिं जागोन बिनि जेबो खबर गैया दै। बिथाङा गावसो डिसाइड खालामगोन बा डिसिसन लागोन बबे पार्टीयावहाय जयनिं जायोबा जे हारिनि थाखाय बा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खामानिखौ मावलांनो हायो। जानो हागौ बिथाङा बेबायदि सिन्था धारना खालामदों। नोंथांमोनानो कमेन्टआवहाय लिरबानो जाबाय बा फोरमायहरबानो जाबाय जे खाम्पा बरगयारी बिथाङा बबे मोनसे पार्टीयावहाय जयनिं जायोब्ला बर' हारिनि थाखाय
लाब जागोन बा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो मोनगोन। जोङो सोरनिबा जे पार्टी नागारनाय बा बबेयावबा दोलोआवहाय जयनिं जानाय बा जइन जानाय बेफोरखौ जोङो जेबो बुंनो हाया दै। मानो होनना बुङोबा जोंनि भारतआ मोनसे स्वाधीन भारत नालाय, जाय जेरावखि जाया मानो गावबा गावनि गोसो माने फ्रिदम बे जोंनि इन्डियाआवहाय जाय जे पार्टियावहाय थानो गोसो बेवहाय बिथांमोना बा थानो हायो बा जइन जानो हायो। बिनिखायनो आङो बेफोरखौ जेबो बुंनो थांलिया। नाथाय जे नेक्स्ट जे जानो गोनां जे BTC बा BTR 2025 आव जानो गोनां जे इलेक्शननि थाखाय बिथाङाथ' मोनसे पार्टी बबेबा मोनसे पार्टियाव बिथाङा जे जइन जाखागोन बे इलेक्शननि थाखाय। बिनिखायनो जों बेखौल'सो बुंनो हायो बा बेखौल' जोङो उइस खालामनो हायो बिथाङा बबे पार्टियाव थायोब्ला जे हारिनि थाखाय जे खामानि मावनो हागोन। बेफोरखौहाय नोंथांमोना कमेन्टआवहाय खोन्थाहरबानो जाबाय बा लिरबानो जाबाय जे खाम्फा बरगयारी बिथाङा बबे पार्टियाव थायोब्ला मोजां जागौमोन। ना BPF पार्टियावनो थायोब्ला बिथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हागौमोन, ना UPPL आव थायोबा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन, ना कंग्रेसआव थायोब्ला, ना BJP आव थायोब्ला बबे मोनसे पार्टियाव थायोब्ला बिथाङा जोंनि हारिनि थाखाय लाब जागोन बा जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन। नोंथांमोना बेखौहाय कमेन्टआवहाय लिरनानै हरबानो जाबाय दै। दासिमावहाय बिथाङा बबे पार्टियावहाय हाबगोन बा जयनिं जागोन बिनि जेबो खबर गैया। नाथाय जे बिथाङा BPF पार्टिनिफ्राय नागारबाय बा रिजाइन होबाय BPF पार्टिखौ बियो रोखा जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आङो बे मोनसे रादाबखौनो होनो थाखाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर, आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जेन' बेबादिनो आं गोदान गोदान बर' रावजों भिडिअ लाना फैबा जेन' नोंथांमोनाबो मोननो हायो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।